खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं फरायनाय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान थिउरि आफादनि जोनोम एमबाथाय हाग्रायाव थांफिननायखौ पुलिस बिफाना रोखा खालामबाय सनितपुराव दिनै एबसुनि मावफारिया मावबादा खुंदों सर्बानन्द सन'वालानो फिन गिबि मन्थ्रि जागोन बीजेपीनि हेंथायै कंग्रेसआ मोन 84 अजद होदों इन्डियान सुपार लीग ISL नि फाइनाल गेलेनाया मैया जोबनानै थांबाय कोविड पजिटिव मोननायनि जाहोनाव मनोज बाजपेयीनि शुटिंखौ दोनथ'नांगौ जादों दानिया आबुं रादाब बर' हारिनि गेजेराव एबा बड'लेण्ड हालामाव हाथियार लाग्रा मोनसे गोदान थिउरि आफादनि जोनोम NDFB नि मोनब्रैबो हानजाया मिरु सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामनायनि बोसोरसे जास्लाबैयावनो बर' हारियाव मोनसे गोदान थिउरि आफादनि जोनोम जादों बे गोदान थिउरि आफादनि मुङानो जादों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड सुंद'यै NLFB मख'नो गोनांदि बारग' NDFB दैदेनगिरि एम बाथाया हाग्रायाव थांफिनबाय होननानै सोंथि सिखांनायजों लोगोसेनो बेनि बागै सावरायनाया सोलिगासिनो थानाय जादोंमोन बेजों लोगोसेनो बाथाया हाग्रायाव थांफिनमारदोंब्ला फैफिननांगौ होननानै बर' हारिनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोरखारा गले गले खावलायनाय समावनो बड'लेण्डआव मोनसे गोदान थिउरि आफादनि जोनोम जानाया सोराङाव फैदों मख'नो गोनांदि बर' हारिनि गेजेराव थानाय माखासे हाथियार लाग्रा आफादफोर BTF BLT नि उनाव NDFB आबो समजों लोगोसे गावबा गावनि नोजोर आरो थांखिनिफ्राय दोरोदलांनो गोनां जादों बेनिखायनो बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखायनो NLFB आफादखौ जोनोम होनो गोनां जादों होननानै आफादनिफ्राय जारि खालामनाय गांसे प्रेस बिबुंसार आरो मोनसे भिडिअ फुटेजनि गेजेरजों फोरमायदों बबेखानि देहायाव थै थाजासिम आरो जिउ थाजासिम बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जुजिलांबाय थागोन होननानैबो NLFB आ फोसावदों ओरैहाय BJP सोरखारा बर'फोरखौ थगायबोदों बेनिखायनो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव सासेबो बर'फोरा BJP नो भट होनाङा आरो BJP खौ आसामनिफ्राय बिदाय होनांगौ होननानैबो NLFB आ उदाङै खावलायदों बारग' NDFB नि दैदेनगिरि एम बाथाया हाग्रायाव थांफिनबाय होननानै आसाम पुलिस बिफाना रोखा खालामबाय मख'नो गोनांदि एम बाथाया लोगोआव सा 30 सोद्रोमाफोरखौ लानानै हाग्रायाव थांफिनदों होननानै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों ADGPLR बिष्णया बबेखानि बिटिआर ओनसोलाव हिंसा गैयै गोजोन थासारि लाबोनो थाखाय पुलिस बिफाना हाथियार गथायनायनि उनावबो फिन हाग्रायाव थांफिननाय एम बाथा आरो बिनि मददगिरि सोद्रोमाफोरखौ गोख्रों संदाननानै थाबैनो हमगोन आरो हाग्रायाव थांफिननाय सोद्रोमाफोरखौ गोजोनै थानो होनाय जानाय नङा होननानैबो गोख्रों हुमखि होदों ADGPLR बिष्णया बेखौबो मख'नो नांगोन दि क'क्राझार पुलिसा शनिबारखालि मोनाबिलियाव क'क्राझार जिल्लानि बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय दिग्लिपारा ओनसोलाव संदाननानै हा सिङाव फबना दोननाय थासारियाव गोबांथार बिबांनि हाथियार बोखांनो हायो बबेखानि पुलिस बिफाना गंनै AK-56 राइफल गंनै मेगजिन गर 29 गोगो गुलि आरो गंसे रिभल्भारखौ हा सिंनिफ्राय बुरखांनो हायो बर' हारिनि गेजेराव आरो बड'लेण्ड हालामाव मोनसे गोदान थिउरि आफाद जोनोम जागोदान समावनो बेबायदि हाथियार बुरखांनो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिखां होदों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्लायाव मावफारिया मावबादा खुंनाय बादिनो दिनै सनितपुर जिल्लायाव खुंदों मिरु एबसुनि ससियेल मिडिया फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला दिनै सनितपुर जिल्लायाव खुंनाय एबसुनि मावफारिया मावबादाखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया बे मावफारिया मावबादायाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गाहाय नेहाथारि खरेन्द्र बसुमतारिया सुलुं फोरमायथिनाय बादिब्ला बर' हारियाव खौसेथि थामोनथा सिनायथिखौ गोजोर खालामनो आरो एबसुनि मावथांखिफोरखौ फैगौ खम समनि गेजेराव मावफुंनांगौनि थाखायनो आसामनि दरफ्रोमबो जिल्लायाव एबसुआ मावफारिया मावबादा खुंगासिनो दं होननानै एबसुनि गाहाय नेहाथारि खरेन्द्र बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंदों बे मेलावनो मिरु एबसुनि नेहाथारि बिरदाव बर' सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि सुबुं फोनांजाब नेहाथारि फारियै दिनेश ब्रह्म अबिद नार्जारियाबो बाहागो लायो होननानै मिथिनो हानाय जादों फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव BJP दैदेननाय जथायारि दोलोआ देरहाफिनोब्ला सर्बानन्द सन'वालानो फिन आसामनि गिबि मन्थ्रि जागोन
मिरुनि मन्त्रि स्मृति ईरानीआ बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ फिन देरहायोब्ला गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ लानानै रायजोनाङै सोंथि सिखांनाय आरो सावरायफुनाय समावनो सर्बानन्द सन'वालानो फिन आसामनि गिबि मन्थ्रि जागोन होननानै आसामाव बिसायख'थि फोसावदिंनो फैनाय मिरुनि मन्थ्रि स्मृति ईरानीआ फोसावदों। बबेखानि मिरुआव नरेन्द्र मोदी आरो आसामाव सर्बानन्द सन'वाल दैदेननाय बिजेपि सोरखारा लानाय बिथांखिफोरा हादराव जौगाखांनायनि मोनसे गोदान आगान लाबोदों होननानैबो दाबि खालामदों स्मृति ईरानीआ। बेजों लोगोसेनो भारत हादरनि आथिखालनि सोलोंथाइखौ बुहुमनां मानदान्दानि सोलोंथायारि राहाफोरजों फेरफाथिनो हानाय बादियै गोलाव 30 बोसोरनि उनाव गोदान सोलोंथाइनि आयेन लानाया मोदी सोरखारनि साहसि बिथांखि होननानैबो दाबि खालामदों मिरु मन्थ्रि स्मृति ईरानीआ। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिखौ लानानै रायजोनाङै बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो थानाय समावनो बिजेपिनि हेंथायै गां 37 बिलाइनि मोन 84 गोख्रों अजदफोर फोसावदों कंग्रेसआ। बिजेपिनि हेंथायै गां 37 बिलाइनि मोन 84 अजदफोरखौ दिनै कंग्रेसआ फोसावदों। एआईसीसीनि गाहाय नेहाथारि आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि इनचार्ज जितेन्द्र सिंहआ बिजेपिनि हेंथायै बे अजदफोरखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव बिजेपि सोरखारा मावनाय खामानिफोरनि सायाव अजद होनानै जितेन्द्र सिंहआ बुंदों दि थांनाय 2016 मायथाइयाव जाति माति भेटिनि स्ल'गान होनाय बिजेपिआ जाति माति भेटिनि हेंथायै क लाबोदों। बोसोरफ्रोमबो 5 लाख साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, नाथाय सुबुंफोरनि थाखानाय साख्रियाबो गोमाजादोंसो होननानै गोख्रों अजद होदों जितेन्द्र सिंहआ। इन्डियान सुपार लीग सुंद'यै आईएसएलनि गेलेनाया फैयै फैयै फाइनाल गेलेनायसिम सफैनायजों लोगोसे फाइनाल गेलेनाया मैया जोबनानै थांबाय। मोनथिनाय जायोदि मैयानि फाइनाल गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसी आरो एटिके मोहन बागान एफसी बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जादोंमोन। फोरमायनाय जायोदि बे मोननै हानजानि गेलेनाया गोबांथार नारा-नाथा जुजिलायनायनि गेजेरजों जोबनानै थांदोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि फाइनाल गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसीआ एटिके मोहन बागान एफसीखौ गल 2 बल सोनो हादोंमोन आरो एटिके मोहन बागान एफसीआ मुम्बाइ सिटी एफसीखौ गल 1 बल सोनो हादोंमोन। अदेबानि मैयानि फाइनाल गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसीजों एटिके मोहन बागान एफसीआ जेननो गोनां जानानै फैदों। सुलुङाव फोरमायनाय जायोदि इन्डियान सुपार लीग आईएसएलनि फाइनालखौ मैया मुम्बाइ सिटी एफसीआ देरहानो हादों। मनज बाजपेयीनि गोदानै रिलिज जानो गोनां सावथुननि शुटिंखौ दोनथ'नांगौ जानानै फैबाय। मोनथिनाय जायोदि कभिड-19 सन्देरजानायजों लोगोसे पजिटिभ मोननाय जादों मनज बाजपेयीनि देहायाव। बे गोलाव सानफोराव मुम्बाइनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव सावथुननि शुटिंखौ खालामनाय जादोंमोन आरो बे शुटिंआ आबुं महर मोननो थाखाय खमैबो 20-25 सानसोनि शुटिं खालामबावनांगौ दंबावोमोन। आद्रा थाबावनाय शुटिंखौ दिल्ली आरो लन्दननि दाब दाब जायगाफोरावनो लानो थाखाय थि खालामनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायथिनाय जादों। मख'नो गोनांदि रिपर्ट बादियै थांनाय शुक्रबारखालि करोना पजिटिभ मोननाय जादों मनज बाजपेयीनि देहायाव। जाहोनाव बाजपेयीआ गावखौ न'आवनो क्वारेन्टाइन खालामनानै लाबाय। फोरमायनाय बादिब्ला नांगौ जखानि सांग्रांथिखौ फालिनानै मुलि जानायनि जाहोनाव आथिखालाव गोख्रैयैनो मोजाङाव फैदों मनज बाजपेयीनि देहाया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।